Hello guys, जोंहा मासाराव फैदों। मासार मोनथारसिगोन रावबावला नै। बेसो जोंनि हाग्रामा सारनि दलाङा जोंहा बोथिया दैमा होनो बेखौ बोथिया दैमा नै मोनसे ब्रिजनिफ्राय आरोना ससेनो। फुख्रि जानाया माबा दै लामायावसो थादों दैयावसो दा मोनथारोना देग्लायनो मोनसिगोन मास मोनसिगोन र' गासिनो नै साथामा सिगाङाव थानानै जोंहा गासिनो सलायनाया नै मास मोनथारसिगोन र' बावथारलाया जोंहा मासबाद बाजार मोनसिगोन दै रायजोफोर जोंहा मासबाद बाजार मोनसिगोन जोंहा मासबाद बाजार मोनबाय नै जोंहा मासबाद बाजार मोनबाय लोगोफोर नायलांदो जोंना बाजारा एसे देरसाबसाबानो दा नै जोंहा मासबाद बाजारा बेसेबां मानसिफोर दं मानसिफ्रा साबो जोंहाबो बाजारा देरसाबसाबानो नै बाजारा एसे देरसाबसाबानो जोंहा नै मासबाद मोनथारसिगोन लोगोफोर मासबाद मोनथारसिगोन र' दसेनि उनाव जोंनि मासबाद टाउना बेसेबां गिदिर नायनो हागोन नोंथांमोना मोनथारसिगोन नै जोंहा पुलिस थाना मोनबाय गासिबो जोंहा पुलिस थाना मोनजोबबाय नै ओंखायनो जोंहा मासबाद थाना नै हेल' लोगोफोर नायलांदो एबा जोंनि मासबाद टाउनखौ बे फरेस्ट केम्प आरोना नायलांदो मोनथारसिगोन नै जोंना गारि पार्किं गारि फिसानि पार्किं नै जोंहा मोनथारसिगोन मासबाद टाउन जेनेबा नायदो नोंथांमोना नायदो नै नायलांदो आसोलफोर मासबाद टाउना माबायदि जोंहा फिसालाय नोङो जोंहा मासबाद टाउना माबायदि नै नायदो ओरैबो दं बोराय गैलालै बोराया गैया जोंना मासबाद टाउना नै नायलांदो आरो ओरैबो नै दिल्ली मार्केट जोंहा मासबाद जोंहा थाव सोनो नागिरदोंमोन बेयाव सोथ'बाय दा जोंहा मासबादा नै नायलांदो लोगोफोर नै जोंहा मासबादा ओरैबो नै ओरैबो SBI बेंक दं ओरै पार्किं दं गारि फिसानि आरो ओरैबो नै मासबाद टाउन नायलांदो ओरै नै BMW i7 फोरखौ लाबोनो मोननांगौलै मासबाद टाउन खामानि होनो देखायनायनि बाहेरा बेनोथ' सिनायानो मानसिफोरा सिनायोब्रा सेंग्राफोरनि बाहेरा एकजनसोआवनो मिथिखायो बे दामि गारि होननानै मासबाद टाउन टाउनावनो बोराया लामाखौ हगारनो रोंला नै बिस्रा माखाय कावासाकिखौ गेट 900 लाबोबाबो माबा 700 ओइ मोनसे दिप'जों थाव सोहैसिगोन ना निन्जा ना मामोन हानायाव सोहैगोन माथो कावासाकि ग्राया जोनो बैयावहाय मेरला गुवाहाटियाव नुबाय गुवाहाटियाव दंखायोब्रा फैगोन सावोनानो दर ना 700 होयो जोबोद गिदिर सानसेल गुदुङानो बाला 700 थाव दिपु मोनसिगोन 600 दं खोमा जेट 600 650 दं बेनिफ्राय लानानै डेन्जार दाम सेकेन्ड हेन्डआव बेसेबांसो मोनगोनलै होद जागोनलै 4 लाखसो मोनसे ब्रिज मोनबावबाय
गाइस जों दायो फाइनालि मोनफैबाय थाव देफु किउल होनना बुङो किउल नायलांदो एबार थाव सोसिगोन पेट्रलनि दाम पेट्रल पाम्प मोनफैबाय नायना लादो माबायदि पेट्रलनि नै जोंहा थाव सोग्रायाबो सिगांनियाव दं माथो हे जोंहा बसआ हरैसो दङ नै हा ए रौताजान